रौतानि नर्थ ईस्ट पब्लिक स्कुला बोसोरारि सान फोरबो खुंदों आरो उदालगुरि जिल्ला रौता ओनसोलनि गंसे गाहाय सोलोंथायारि फसंथान नर्थ ईस्ट पब्लिक स्कुला गिबि खेब एनुवेल डे एबा बोसोरारि फोरबो खुंफुंदों। 2016 मायथाइयाव गायसंजानाय बे फरायसालिया सिगांनिफ्रायनो फरायसालियाव आगु रंजालि बैसागु फोरबो आरो बायदि हाबाफारिबो खुंबोदोंमोन आरो दिनै फरायसालिया 10 बोसोरनि उनाव गिबि बोसोरनि थाखाय एनुवेल डे फोरबोखौ फरायसालियाव फालियो आरो फरायसालिनि गासै थाखोनि फरायसाफोरनि मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाया हाबाफारिखौ समायना रमायनाय खालामो आरो 23 BNSSB तामुलपुरनि कमान्डेन्ट बरुन कुमारा बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो बे फरायसालिया सोलोंथाइनि थाखाय गोग्लैसोनानै थानाय रौता ओनसोलाव गोदान सोलोंथायारि जांख्रिथाय लाबोदों होननानै बिबुंथि खालामो कमान्डेन्ट बरुन कुमार बिथाङा आरो बे हाबाफारियावनो बावैसो फोसावजानाय गोजौ फरायसालि आरो जौसिन गेजेरारि फरायसालिनि आनजादाव डिस्टिंक्शन्स उथ्रिनायजों फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावो आरो फरायसालिनि मासिगिरि डक्टर महेश्वर ब्रह्म बिथाङा बुङोदि फरायसालिया इंराजि बिजोंजों लोगोसे बिमा राव असमिया आरो बर'खौबो समानै गोनांथि होबोगासिनो दं होननानै फोरमायो। It's 96.2. Vaishnavi Rathor, Europe Pass. 30 May दिनैनि दिनखौ जों सायख'नानै लादों स्कुल एनुवेल डे फांसन हिसाबै खुंनो थाखाय जे 2016 सनाव जों बे फरायसालिखौ गायसनजेनदों। गायसनजेननायनि उनावनो जों बिभिन्न धरननि जोङो हाबाफारि लाबोनाय जादों। जों सेलिब्रेट खालामबोदों जेरै फ्रि बैसागु खुंनाय थिग बेबायदिनो बहुतटा जों खुंबोदों खिन्थु दिनैनि बादि एनुवेल डे हिसाबै जोङो खुंनाय जाफेराखैमोन। जोंनि स्कुलनि थाखाय दिनैनि दिना मोनसे जारिमिनारि गोसोखांथि जाहैगोन खारन फरायसालिनि एनुवेल डे हिसाबै दिनैनो फार्स्ट खुंजेननाय जादों। दिनै बेवहाय जोङो चिफ गेस्ट हिसाबै लिंहरनो हादों माने एसएसबि नि कमान्डेन्ट माने बरुन कुमार सारखौ जों मोननो हादों आरो बेजों लोगोसे